फैगौ 30 अक्ट'बर फैगौ सुनिबारैनो जे बिटिसि एलेकायाव मोननै समस्तियाव इलेक्शन जागोन 28 नं गसाइगाव एलएसियाव जागोन आरो लोगोसे तामुलपुराव जागोन। दा बेनि थाखाय जोङो गसाइगाव निजा बबिया बिपिएफ दलआ प्रार्थी होनानै बिथां ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिखौ देरहासार खालामगोन जोङो आरो बेनि थाखाय रायजो राजाफ्रा भट होनो थाखाय रेडि जाबाय। जों मिथिगौ जे खसाखै जोंनि बे बिटिसि हालामखौ गासै राव माने जोंनि हारि गासै हारि गोबां हारि दं बेयाव गासैखौबो बिसासाव लानानै गोबां धोरोमारि सुबुं मानसि दं बिथांमोनखौ बिसासाव लानानै जोङो फिन बिटिसिखौ सालायफिननो थाखाय बा बिटिसियाव मोजां मोनसे राजनैतिक बाताबरन लाबोनो थाखाय जोङो बिपिएफ दलआ नाजादों। दा बेनिखायनो तामुलपुर समस्तियाव जोंनि थोंजोङै बिजाथि गैयाब्लाबो बिथां गणेश कछारिखौ बे जिल्लानि मावथिफ्रा बिपिएफ दलनि मावथिफ्रा बिथांखौ पास खालामनो थाखाय नाजादों। मानोना बिथाङा सासे दक्ष व्यक्ति आरो आंनि जोबोर सासे मोजां बन्धु बे हिसाबै आङो बिथांखौ सेन्ट्रेलनिफ्राय थोंजोङै जोंखौ थिननाय गैयाब्लाबो आंनि सासे मोजां बन्धु आरो बिथाङा खामानि मावनो हागोन सासे दक्ष सुबुं बे हिसाबै आं बिथांखौ हेफाजाब होनो थाखाय बेयाव केम्पेइनाव सफैदों। बिथाङा देरहानाया बेसेबांखिनि रोखा दा बिनिखायनो बिथाङा देरहागोना रोखाखायनो दिनै आसाम सरकारनिफ्राय एकदम बेयाव मन्त्रि मल्लानिफ्राय आराम्भ खालामनानै बेयाव केम्पेइन खालामगासिनो दं। मानो खालामबाय थानांगौ जुदि सिङाव जुदि बिथांमोना देरहानाय अंकखौ मोनैनि थाखायसो बिथांमोना दिनै बेयाव बारे फैनो गोनां जादों जों बेखौ मिथिगौ। दा ओंखायनो गणेश कछारिया जिहेतु सासे सामाजिक मानसि बिथाङा सोब हारिनि मानसि सोब माने धोरोमनि मानसि ओमफ्राय गासै माने सुबुं मानसिफोरखौनो बिथाङा थांनाय 15 बोसोराव हाग्रामानि माने रिजिमनि समाव बिथाङा अनसायदोंमोन। ओंखायनो पाब्लिकनि अनसायनाया बिथांनियाव दङ पाब्लिकनि बोरा बिथांनियाव दङ। ओंखायनो दिनै बिथांनि सापर्टआव हाजार मानसि दिनै ओंखारगासिनो दङ गामिफ्राव माने मिटिं खालामनो थाखाय लेंगासिनो दङ। दा ओंखायनो जोङो खावलायहरदों आं नोंथांमोननि बे मिडियानिफ्राय खावलायहरदों व्हाट इज 6 सिडुल जादों आरो बे 6 सिडुलाव जोंनि डिसिफोरखौ बेयाव मा गोहो होनाय जादों जायाखै बेखौ प्रथम जोंनि संबिजितखौ फरायनानैसो खोथा बाथ्राफोरखौ जोङो बुंनांगोन मिथिनांगोन। जों दा मिथिगौ बे बिटिसि एकर्ड उनाव फैयै बिटिआर जितु एकर्ड जास्ट बिथांखौ एपइन्टमेन्ट होनायाव जोंनियावल' सोंनाय जागोन खिन्थु बिथांखौ कन्ट्रल खालामनो हानाय जुदि एसिआर होनना बुंनाय जायो एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्ट बे रिपर्टखौ बिटिसिआ लिरनो हाया डिसि एसपिनि सायाव लिरनो हाया। थारमाने बिथाङा जोंनि कन्ट्रलाव थानाय नङा बे बाथ्राया रोखाखा। आसाम सरकारासो बिथांमोनखौ नायगोन। दा ओंखायनो बेखौ 16टा डिपार्टमेन्टखौ जे बिथांनो माने डिसिफोरनो गथायनानै होबाय बियो एखेबारे जोंनि नियमनि आयेननि बियो बेरेखा थांदों। दा ओंखायनो जोंनि जायफोरनिखि गोरों सुबुं बे गोरों सुबुंफ्रा बेखौ गनायनानै लानो हायाखै। मानोना जों मिथिगौ अट'नमियाव जोंहा आयेन बानायनो हानाय गोहो दं। 40टा डिपार्टमेन्टखौ जोंनो गथायदों बे 40टा डिपार्टमेन्टनि सायाव जोंहा आयेन बानायनो हानायनि जोंहा गोहो दं। ओमफ्राय बे माने 6 सिडुलनि डिसि आरो एसपिनि बेयाव आखाइ थाया बिथांमोना जास्ट ल' एन्ड अर्डारखौल' नायनांगौ। दा बिसोर जोङो बेखौ लुबैजादोंमोन नाथाय बिथांमोनखौ दिनै 16टा डिपार्टमेन्ट होनानै बिथांमोनखौ जोङो कन्ट्रल खालामनो हाया। दा ओंखायनो बिथांमोना गाज्रि मावनो हागौ गाहामबो मावनो हागौ माब्लाबा समाव जुदि गाज्रि खामानि मावोब्ला जों बिथांमोनखौ बोरै कन्ट्रल खालामनो। दा ओंखायनो थांनाय क'क्राझाराव सानै मानसिखौ फेक एनकाउन्टार खालामनानै दिनै गावथारबाय एकदम बेयो नंखायमोन। दिनै ओंखायनो बेखौ मानो होखारनो हायाखै दिनै बे सरकारा मानो होखारनो हायाखै जोंनि मोनसे सोंलु रायजो राजानि मोनसे सोंलु। गतिके जोङो बे 6 सिडुलनि बाथ्राफोरखौ जोङो मोजां रोखोमनि जोङो फरायनानै लानांगोन बिनि दफाफोरखौ क्लजफोरखौ जोङो मोजाङै फरायनानै लानांगोन। ओंखायनो जोङो खावलायहरदों प्रमद बर'नि बे दैदेननाय बे बिटिसिखौ दैदेननाय माने पार्टिखौबो जों खावलायहरदों सरकारखौबो जों खावलायहरदों बिथाङा 16टा डिपार्टमेन्टखौ जे डिसिनो गथायबाय बेखौ उइथड्र खालामनानै लाफिननांगौ। मानो लस जाया जानो लस जागोन खारन मानो जोंनो होखानाय पावारखौ जों जुदि एप्लाइ खालामाब्ला एक्सारसाइज खालामाब्ला अब्लाना जोङो खोनानो बोरै जोङो उन्नतिनि खोथाखौ जों सिन्था खालामनो हानो। खारन बेयाव लिरखानाय दं
40टा समाजनि प्रतिनिधि फैगोन बे प्रतिनिधिफोरा 40टा डिपार्टमेन्टनि सायाव जोंहा आयेन बानायनो हागोन आरो जोंनि जौगालु खामानिखौ जोङो मावनो हागोन बेयाव लिरखानाय दं जोंनि शिक्षानि बाथ्राखौनो बुं एग्रिकालचारनि बाथ्राखौनो बुं इरिगेसननि बाथ्राखौनो बुं माने रिजार्भ फरेस्टनि बाथ्राफोरखौनो बुं जों बेफोराव जोंहा पुरा शिडुल जोंहा आखाइ दंखायो ओंखायनो बे जोंनिनोखा गतिके जिहेतु बेयाव लिरनाय गैया जुदि डिसि एसपिनि सायाव एसिआर लिरनो हागोन बिटिसिआ लिरनो हागोन होननानै जुदि पावार फैनायमोनब्ला अब्लाना बिथांमोनखौ जोङो रन्जन नाब्ला दैमारिया जिहेतु पिस टकआव फैबाय बिथाङा पिस एकर्डआव सिगनेचार होबाय गतिके दिनै बिथांखौ जेनेरेल एमनेस्टि होनानै बिथांखौ दिनै जेलनिफ्राय हगारनांगौमोन आरो बेनि थाखाय बिटि सरकारा दायित्व लानांगौमोन दा बेखौ मावाखै जोबोद दुर्भाग्यजनक खोथा जोङो सारा जोङो मुलुगनि जिथुनाखि बिदि माने इतिहासिक आन्दलन जाबोदों बे इतिहासफोरनि बे माने जारिमिन जानाय आन्दलनफोरनि सोमोन्दै जोंबो एसे फरायदों बेयाव जोंहा मिथिना मोन्दों बिनि कुनु बिदि लिडारफोरा सुक्ति जाखांनायनि उनाव आरो जेलाव बिदि थाबोनाङाखै गतिके बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय बिराद मोनसे दुखुनांथावना जारिमिनसो जानानै थासिगोन मानो सुक्ति खालामग्रा सान्थियाव फैग्रा मानसिखौनो आरोबाव जोङो जेलाव माने थिनहरफिनदों बे जोबोद माने दुखुनांथावना बाथ्रा बिथांखौ जेलनि सिङाव दोनबाय थानाय सरकारनि माबाफोर खैसारि दङ नामा थानोबो हागौ जोंथ' दा मिथिथ'ला राजनैतिक भाबै खैसारि थानोबो हागौ बिथाङा बेयाव ओंखारबोयोब्ला राजनैतिक भाबै बिथाङा समर्थन मोनगोन बे खोथाखौ माखासे मानसिफोरा गिनाय थानोबो हागौ दा ओंखायनो बेखौ जेलाव दोननायानो मोजां जागोन नामा बिदिबो हयथ' साननो हागौ बे जायनि थाखायनोखि नै दा सरकारि भाबैनो कुनु मोनसे पदक्षेप लायाखै ओंखायनो बे जोबोद जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा सोर बिथांमोना गिनाय दङ राजखान्थि भाबै दालाय जों डाइरेक्ट मिथिखागौ प्रमद बर' बिथाङा दा बिटिसिखौ सालायदों बिथांमोनाबो सिं बिदि गिनाय थानो हागौ दा जोंथ' खावलायबोगासिनो दं एकदम खुला खुलि बिपिएफ दला बुंदों सुक्ति जिहेतु जाबाय 2020 सननि 7 जानुवारि जिहेतु सुक्ति जाखाबाय सानसेयाव जिहेतु फैबाय बिथाङा नर्मेलखौ लुबैबाय बेनिखायनो बिथाङाबो जाहाथे जोंनि गेजेराव समाजनि गेजेराव फैनानै जौगालुनि खामानियाव बिथाङाबो बाहागो लाथों जों बेखौ लुबैजायो साफ्रोमबो बर' रायजो-राजाखौ सोरखौ फरायनो खावलायगोन नैबे समाव आं बे समाव खावलायहरदों दै बिपिएफ हानजाया जिहेतु सानफ्रोमबो मोजां खामानि मावगासिनो दङ थांनाय 15 बोसोरनि जिथु रिजाल्ट बे रिजाल्टआ एकदम जोंनि हारिल' नङा बर'ल' नङा बेयाव थानाय गुबुन हारिनि मानसिफ्राबो सन्तुष्ट जादों गोजोननाय मोन्दों ओंखायनो बिपिएफ दलनो फिन माने भट होफिननानै राजखान्थि भाबै राजनैतिक भाबै जोङो बेयाव स्ट्रं खालामफिननानै बिटिसिखौ मोजां रोखोमनि सालायफिननांगौ जों बेखौ सानफ्रोमबो सानो प्रमद बर'नि दैदेननायाव बर'फ्रा बेसेबां रैखाथि दङ रैखाथिखौथ' जोङो एकदम नुखायाखैनो नां दा बिदि बे घटना जाबाय उदालगुरियाव घटना जादों माने क'क्राझारावथ' सानै गावथार जाबायानोसै आरो बेनि सिगांबो उदालगुरिनि बे माबायाव भैरबकुन्द एलेकायाव गावथार जादों बुजादों मानसिफ्रा गोबां सेंग्राफोरखौ सन्देह खालामनानै हमनाय जादों दा बे हिसाबै जों नुना मोन्दों जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरा माने निरापत्ताहीनाव भुगिगासिनो दं जों दा बेखौ नुना मोन्दों